दिनै बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों हाथरखि जा फरायसालि बेनि जा रिजाल्ट एक्सेलेन्ट रिजाल्ट माने बे 6th batchमोन मेट्रिक होनाया बेवहाय रिजाल्टआ ओरैबायदि मोजां देग्लायथ' 2nd डिभिजनावबो सासेबो गैया स' आं आसा खालामो जोंनि दाब दाब जायगायाव बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामलांगोन जोंहा गासैबो फिल्डआवनो माने गोबां मानसि नांगौ जानानै दं कुनु फिल्डआव जोंहा साफिसियेन्ट मानसि दासिम गैया बेवहाय फरायसाफ्रा बेबादि मोजां रिजाल्ट खालाम जुदि ओंखारलांबाय थायो जों हयতো गोदो जिखिनि जोंहा खहा जाबोदों गैया जों नुबोदों बेखिनिखौ नेक्स्ट 10-15 yearsनि भितराव जोङो गासैबो फिल्डआवनो एभेलेबल जोंनि बर' गथ'फोरखौ नुगोन होननानै आसा खालामनो हायो आरो बिनि थाखाय आं गथ'फोरजों लोगोसे बे फरायसालिनि हाथरखि फरायसालिनि गोरा आयुंजों लोगोसे गासैबो फोरोंगिरिफोरखौ आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावो जोंहा नाम्बार 1 फरायनाय समा बिराद खम जोंनि गथ'फ्रा सम होआ आं दिनै बेयाव थोंजोङै सोंदों सोर बेसेबां घन्टा फरायो 10, 8, 6 बेफोरथ' गैयानोसै बिनि गाहायाव फरायजोबो स' बेवहाय दा जोङो गुबुननिफोरखौ नुयो एटलिस्ट 10 to 12 hours फरायो जायफ्रा टप 10आव थाङो जोंनिया बेखिनिखौ खालामा ओमफ्राय जों खोब खम खस्थ' खालामो बेनो आं मेन जाहोन नुयो आरो गुबुन मोनसेया जाबाय जोंनि गार्जेनफोर बिमा बिफाफोर जायफ्रा फिसाफोरखौहाय मटिभेट खालामनायाव एसे खम जायो जे स्ट्रिक्टनेसखौ दिन्थिनो नांगौ आं सानो खारन जोंनि गोदोखौ नुबोबाय जों दाखौबो नुबाय थादों आरो इयुनखौ जों रावबो नुवाखै खिन्थु फैबाय थानाय समफ्रा जे टाफ जोंनि गथ'फोरनि थाखाय गोदोनि जोंनि दिननि बादि सोलिला बेखौ नुखानानै जोङो एटलिस्ट फरायनाय बेलायाव जोंनि गथ'फोरजों स्ट्रिक्ट जानायखौ आं लुबैयो जे बांद्राय बाहेरा रंजा बाजाफ्रावहाय गोसो होनायफोरखौ जोङो बन्द' खालामना होनांगौ साननैसो गाज्रि मोनगोन बिमा बिफाखौ साननैसो एसे खस्थ' मोनगोन गोसोआव थेवब्लाबो मोनसे समाव बुजिगोन जे मानो आंनि आइ आफाया आंजों स्ट्रिक्ट खालामनाय आंखौ कन्ट्रल खालामनाय आरो हयतो दा जुदि बिमा बिफाया कन्ट्रल खालामा स्ट्रिक्ट खालामा मोनसे समाव आंनि गथ'आ आंखौ बुंनो हागौ जे आं जेब्ला आन्दायदोंमोन आं बुजियाखैमोन खम फरायदोंमोन मानो आंखौ बुङाखसै मानो आंखौ नोंसोर गाइड खालामासै स' बेवहाय both parents or guardian and the students बे मोननैनि गेजेराव मोजां मोनसे बेलेन्सआ थानांगोन फरायसाफ्रा गोबां सम होना फरायनांगोन आरो बिमा बिफाफ्रा मोजाङै नायनांगोन आरो बिमा बिफाफ्राबो बे सम होनाय बेलायाव नोजोर होनांगोन अब्लाना आं सानो हायै जेबो गैया आं सानो बिनि टिचार्सफोरनि सायाव क्रेडिटआ थांगोन खारन सासे स्टुडेन्ट बे फैदों जे गुबुन स्कुलाव फरायनायाव बेयो जेसेखिनि गावखौ रोङो सानदोंमोन जिखिनि खोथाफोरखौ बुजियोमोन बेयाव फैनानै बे बांसिन बुजिदों डेफिनेटलि टिचार्सफोरनि फोरोंनाय स्किल एबा मटिभेट खालामनायनि जिथु सिस्टेम बेयो खामानि होदों होननानै आं सानो खारन मालाबा माबेबा स्कुलाव बोसोरसे मोजां रिजाल्ट जायो बोसोरसे मोजां जाया खिन्थु बेयावहाय माने इमप्रुभसो जाबोगासिनो देग्लाय 94% मोनदों हायेस्ट पार्सेन्टेज मोनदों बे बर' मिडियाम स्कुल हिसाबै जोबोद मोजां आरो आं आसा खालामो उनावहाय बे स्कुलनिफ्रायनो आसामनि बिथोराव 10 टपनि गेजेरावबो जोङो सोरखौबा नुगोन आरो फरायसाफ्रा जि एक्सप्रेस खालामदों दे आर हेपि विथ द टिचिं मेथड आरो टिचार्सफोरनि जिथु डेडिकेसन बे खामानि होदों होननानै आं सानो मोजां रिजाल्ट खालामनोब्ला मोजां माइ आबाद मोननोब्ला बोथोराव माइ मोननांगौब्ला मा खालामनांगौ बोथोर मथे खामानि मावनांगोन मोजां रिजाल्ट मोननोब्ला फरायसाया फरायथारनांगोन बे नोंसिनि फार्स्ट गिबि मावनांगौ गिबि साननांगौ बे सिगाङाव जिरायनायफ्रा माबा बुजिदों मा होनदों फरायसाया मा खालामनांगौ फरायनांगौ